बियो समाजारि बिजोङाव गोसारनाय गुबुन गुबुन जायगायाव रंजालि बैसागु फोरबोफोराव मोसानाय नुथाय। गिबियावनो बे मोसानायखौ नाय आरो दामनायनि देंखोखौ खोनासं। बिनि उनाव दख'ना गाननायखौ नाय। मोसानायनि महर आरो दामनायनि देंखो होनना बेयाव बर'नि जेबो गुबै महरानो गैया। बेबायदिनो मोसानाय आरो दामनायनि देंखोखौ दिन्थिबाय थायोब्ला गुबुना बेखौनो बर'नि गुबै मोसानायनि महर आरो दामनायनि देंखो होनना गनायना लागोना रोखा। अब्ला बर'नि गुबै मोसानाय महरा सोलायनाय नङा ने? मोसानायखौ बुंनांगौ गैया। गुबुनाबो मोसानाया बर'फोरनि थाखाय मोजांसो, नाथाय बाथ्राया जाबाय बिथांमोनहा बर'नि मोसानाय आरो दामनायनि रोंगौसाफोरजों सोलोंना लाना मोसानांगौ। मानोना बेयावसो बर'नि गुबै हारिमुनि महरा बेरखांगोन। नङाब्ला बर'नि मोसानाय आरो दामनाय देंखोनि गुबै महरा बेरखांनाय नङा। बे बिथिङाव बर' माहारिनि हारिमुजों सोमोन्दो थानाय आफादफोरा राव होनांगौ आरो मोजाङै सोलोंनो थाखाय बिथांमोनखौ खावलायनांगौ। बेबादि मोसानाय आरो दामनायनि देंखो दिन्थिनाया बर' माहारिनि मोनदांथिजों गेलेनाय जादों। बे बिथिङाव बर' माहारिनि आफादफोरा राव होगोन होननानै मिजिंथिबाय।